खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांग्रोनानै जोंनि आसामाव बिजेपि दोलोनि दैदेननाय सरकारानो फैफिनबाय नङा होमबा। दा बेनिखायनो चिफ मिनिस्टारा सोर जागोन बेखौबोथ' नोंथांमोना मिथिना मोनखाजोब्बाय जानांगौ। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो जोंनि नैबे आसामाव चिफ मिनिस्टारखौ जाफिननो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों फैबाय थानाय 5 बोसोराव बिजेपिनि दैदेननाय सरकारा नोंथांमोननिसिम मा मुलाम्फा होनो नागिरदों, मा नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन बिथांमोना इलेक्सननि समाव, दायो आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। बिथांमोना गासै 3 नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन जे बिथांमोना जुदि सरकारखौ खालामफिननो हायोबा 3 नोंथांमोननिसिम मुलाम्फा होगोन एबा नोंथांमोननिसिम खामानि मावना होगोन होननानै नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन आरो। दा बेनिखायनो बेहाय दङ जेरै अरुणोदय स्किमनि फैसाखौ 1250 थाखानिफ्राय बारायनानै 3000सिम खालामगोन होननानै, PM किसाननि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोननिसिम आरोबाव फैसाखौ होगोन होननानै गासै 17,000सिम नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन होननानै बिथांमोना रादाय होदोंमोन। दा बिनि अनगायै हा जिहाद, बिनिफ्राय लाभ जिहादनि बिथांमोना बाथ्रा बुंदोंमोन, इउनिफर्म सिभिल कोडनि बागै बिथांमोना बाथ्रा बुंदोंमोन आरो बिनि अनगायैबो बायदि जेरै दंफां गायनायनि 25,000 फैसा होनायनि बाथ्रा, दा गोबां नोंथांमोननिसिम रादाय होदों। दा बेनिखायनो बिथांमोना गासै 3 मा रादाय होदों आं बेखौनो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा बिथांमोना मावफुंनो नांगोन नङा होमबा फैबाय थानाय 5 बोसोराव। दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो मिथिना मोननो हागोन जेनेबा बिजेपि दोला नोंथांमोननिसिम मा खामानिखौ मावना होनो थांगासिनो दङ बेखौ। दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय। गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। दा बेनो जाहैबाय नैबे बिजेपि दोलोनि 3 नैबे रादायफोरा। दा बेवहाय नोंथांमोना नुदों जानांगौनो जायफोर बिथांमोना माने इलिगेलै जोंनि नैबे आसामाव हाबनानै दंफैयो, दा बिथांमोनखौ माने होखार हरफिनगोन जाहैबाय। दा बिथांमोननि रादाया बेनो सेथि रादाय जाहैबाय। बिथांमोना जेसांखिनि बांलादेशियानो जा जेखिनि जाया माने इलिगेलि जायफोर माने हाबफैनानै दङ जोंनि नैबे आसामाव, दा बिथांमोनखौ माने होखार हरफिनगोन जाहैबाय। दा बिनिफ्राय 2nd नाम्बाराव बिथांमोना बुंदों इंक्रचमेन्ट फ्रि बिथांमोना खालामगोन जाहैबाय। जेनेबा सरकारनि हाखौ सोरबा आवग्रिनानै थायो आरो बिनिफ्राय बेबादिनो जोंनि आसामावथ' नोंथांमोना मिथिखागौ सोरबादि मानसिफ्रा इंक्रच खालामनानै दंगासिनो दं बेखौ नोंथांमोना मिथिखागौ। दा बे इंक्रचमेन्टखौ बिथांमोना फ्रि खालामगोन जाहैबाय। दा बेबादि जाहैबाय सरकारनि हानिफ्रायनो जा बबेबा मा होनो बेखौ नेसनेल पार्कनिफ्रायनो जा बबेबा हाग्रानिफ्रायनो जा मानो सोरबा जुदि बेखौ इंक्रच खालामना थादोंबा बेखौ बिथांमोना फ्रि खालामगोन होननानै बुंदों आरो। इंक्रचमेन्ट फ्रि आसाम खालामगोन जाहैबाय। दा बिथांमोना हायोना हाया बेखौथ' जों फैबाय थानाय 5 बोसोरावसो मिथिगोन नङा होमबा। दा बिनिफ्राय 3rd नाम्बाराव बिथांमोना बुंदों इउनिफर्म सिभिल कोड बिथांमोना लाबोगोन जाहैबाय। UCC बिथांमोना आसामाव लाबोनायनि बाथ्राखौ बुंदों। दा बिनिफ्राय UCCनि बागै नोंथांमोना इउटुबाव सार्च खालामना नायहैबानो जाबाय इउनिफर्म सिभिल कोड माखौ बुङो। दा बेखौ नोंथांमोना नायहैबानो जाबाय। दा बिनिफ्राय लाभ जिहाद, बिनिफ्राय लेन्ड जिहादखौ बिथांमोना टेकल खालामगोन जाहैबाय। लाभ जिहाद माखौ बुङो, हा जिहाद माखौ बुङो नोंथांमोना बेखौथ' मिथिखागौआनोसै। दा बिनिफ्राय जोंनि नैबे आसामाव बिथांमोना 5 लाख इनफ्रा इनभेस्टमेन्ट बिथांमोना खालामगोन जाहैबाय। 5 लाख करोड़ दै कौटिनि बाथ्रा बुंदों आं, 5 लाखल' बाथ्रा बुंदों बेहाय। 5 लाख कौटिनि बाथ्रा बिथांमोना इनफ्रा इनभेस्टमेन्ट खालामनायनि बाथ्राखौ बुंदों। सेटेलाइट टाउनसो बिथांमोना एर'सिटि खालामनायनि बाथ्राखौ बुंदों, बेखौबो बिथांमोना रादायाव बुंदों। बिनिफ्राय बारमुग बिथांमोना खालामगोन जाहैबाय आसामखौ। नाथायबा बोसोरैनो दैबाना जाबाय थायो जोंनि नैबे आसामाव। बेबादि जायाखै, गासिबो सरकारानो रादायथ' होयो नाथायबा मावनो हाया। दा बिनिफ्राय 2 लाख साख्रि होनायनि बिथांमोना बाथ्रा बुंदों। फैबाय थानाय 5 बोसोराव आसाम सरकारा 2 लाख गभर्नमेन्ट साख्रिनि बाथ्राखौ बुंदों, प्राइभेटनिखौ बे बुङाखै। 2 लाख आसाम सरकारा साख्रि होगोन जाहैबाय। दा बिनिफ्राय 5 लाख सासेयाव फैसा होगोन जाहैबाय 10 लाख माबाफोरनो इयुथफोरनो। 10 लाख इयुथफोरा CM SSS स्किमनि जै फैबाय थानाय 5 बोसोराव सासेयाव 5 लाख करि फैसा मोननो हागोन जाहैबाय। दा बिनिफ्राय फ्रि राशन होगोन होननानै बुंदों। बे फ्रि राशनखौथ' नोंथांमोना मोनगासिनो दंखायोआनोसै। दा बिनिफ्राय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव माने मोनफा इउनिभार्सिटि खालामनायनिबो बिथांमोना नोंथांमोननिसिम बेहाय रादायखौ होदों। 1 डिस्ट्रिक्ट 1 इउनिभार्सिटि बिथांमोना खालामनायनि बाथ्रा बुंदों। मोनसे जिल्लायाव माने मोनसे इउनिभार्सिटि खालामनायनि बाथ्राखौ बुंदों। फ्रि इडुकेसन होनायनि बिथांमोना बाथ्राखौ बुंदों। KGनिफ्राय लानानै PGसिम फ्रियावनो फरायनायखौ बिथांमोना खालामगोन होननानै बेहाय रादाय होदों। दा बिनिफ्राय 13 नाम्बाराव बिथांमोना नोंथांमोननिसिम रादाय होदों अरुणोदय स्किमनि फैसाखौ 3000 खालामगोन होननानै। दा बेनिखायनो 3000खौ बिथांमोना माब्लानिफ्राय सोयो दा बेसो सोंथिया जानानै फैगासिनो दङ। दा बिनिफ्राय नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसा जायखौ नोंथांमोना नैबे मुख्यमन्त्रि
उद्दामिता योजना स्किमनि जायफोर नोंथांमोना दाख्लै बावै मोननानै थांबाय दा नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ सेकेन्ड फेजआव दा बेखौबो बिथांमोना रादाय बिलाइयाव लिरनानै होदों दा बिनिफ्राय स्मल एन्ड मार्जिनेल फार्मार्सफोरा बोसोरफायाव नोंथांमोना 11,000 फैसा मोननो होगोननि बिथांमोना रादायखौ होदों 11,000 फैसा फिसा फिसौ आबादारिफोरनो माने बिथांमोना होनायनि बाथ्राखौ बुंदों आरो 11,000 फैसाखौ बोसोरसेयाव दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना नानि आबाद खालामो दा नोंथांमोननो फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होनायनि बिथांमोना बाथ्राखौ बुंदों दा बिनिफ्राय बिथांमोना नैबे 6 कमिउनिटिनो बिथांमोना जा ग्रुप अफ मिनिस्टार बिथांमोना रेकमेन्डेसन होदों मोनद' हारिनो एसटि होनायनि नोंथांमोना बेखौथ' नुखाजोब्बाय आंनो गोबां भिडिअ लाबोखांबाय नोंथांमोननिसिम दा बेखौबो बिथांमोना बेहाय होफादेरदों माने बिथांमोना नैबे मोनद' हारिफोरनो एसटि माने बिथांमोना जाहाथे एसटि मोनो बिनि थाखायबो खामानि मावगोन जाहैबाय बे इलेक्सननि मेनिफेस्टआव होनाय बायदिबा दा बिनिफ्राय सेन्ट्रेल ओबिसि लिस्ट बेहाय आरोबाव 7टा कमिउनिटिसखौ इनक्लुजन खालामनायनि बाथ्राखौ बुंदों आरो बिथांमोना मोनस्नि हारिखौ आरोबाव सोनायनि बाथ्राखौ बुंदों नैबे सेन्ट्रेल ओबिसि लिस्टआव दा बिनिफ्राय कनस्टिटिउसनेल स्टेटास बिथांमोना लाबोगोन जाहैबाय 7टा ट्राइबेल अट'नमास काउन्सिल जा जोंनि नैबे आसामाव दङ दा बेखौ कनस्टिटिउसनेल स्टेटासआव लाबोनो थाखायबो बिथांमोना खामानिखौ मावगोन जाहैबाय प्रटेक्टिं ट्राइबेल ब्लक्सखौ बिथांमोना प्रटेक्ट खालामगोन जाहैबाय नाथायबा ट्राइबेल ब्लक्सआव गोबां इलिगेलि मानसिफ्रा इनक्रोच खालामनानै थागासिनो दङ दा बिनि बागै बिथांमोना माबायदि खामानि मावो बेखौ जोङो फैबाय थानाय 5 बोसोराव नुनो मोनगोन ट्राइबेल बेल एन्ड ब्लक हाफोरनिफ्राय इनक्रोच खालामो ना खालामा बेखौ जोङो फैबाय थानाय 5 बोसोरावसो नुनो हासिगोन दा बिनिफ्राय टि गार्डेन वर्कारफोरनो बिथांमोना 500 वेजेस होनायनि बिथांमोना बाथ्राखौ बुंदों 15 लाख सरकारि न' होनायनि बिथांमोना बाथ्राखौ बुंदों फैबाय थानाय 5 बोसोराव जोंनि नैबे आसामाव आरोबाव 15 लाख मानसिफोरनो सरकार न'खौ होगोन होननानै बिथांमोना नोंथांमोननिसिम रादाय होदों वेबारफोरनो 10 लाखसिम फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होनायनि बिथांमोना बाथ्राखौ बुंदों दा बिनिफ्राय 2036 सिम जोंनि नैबे आसामनि इक'नमिखौ 300 बिलियन इक'नमि खालामनो थाखाय बिथांमोना रादाय होदों दा बिनिफ्राय वेस्ट साबसिडि बिथांमोना 10,000 होगोन होननानै बिथांमोना रादायखौ होदों हेल्थकेयारनि थाखाय बिथांमोना 50,000 कौटि थाखा बिथांमोना बाहायनायनि बिथांमोना बाथ्राखौ बुंदों दा बिनिफ्राय बिथांमोना नैबे मोनसे बिल जाय बिलनि मुङानो जाहैबाय इमिग्रेन्ट इम्पालसन फ्रम आसाम एक्ट 1950 खौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनायनि बाथ्राखौ बुंदों 8 पे कमिसनखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामगोन होननानै बिथांमोना रादाय होदों दा बिनिफ्राय हलिस्टिक स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बिथांमोना खालामगोन होननानै बिथांमोना रादायखौ होदों डिब्रुगड़खौ सेकेन्ड केपिटेल बिथांमोना खालामगोन होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होदों बाराक बेलेखौ बिथांमोना डेभेलपमेन्ट खालामनायनिबो बेहाय बाथ्रा बुंदों गासै बिथांमोना 37टा नोंथांमोननिसिम संकल्प होदों आरो नोंथांमोननिसिम रादाय होदों दा बेहायनो आरोबाव नोंथांमोननिसिम रादाया बेबो जाहैबाय जे रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना दालि सिनि संख्रिखौथ' नोंथांमोना फ्रियाव मोननो हासिगोन आरो बेजों लोगोसेनो 1 लिटार नोंथांमोना जानाय थावखौबो फ्रियाव मोननो थांगासिनो दं आरो बिनिफ्राय एसे उनाव आरो जायखिजाया माला होनाय जायो बिथाङा चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों नोंथांमोननिसिम साहापातखौबो आधा केजि होनायनि बाथ्राखौ बुंदों दा बेखौ बिथाङाथ' बुंदोंमोन इलेक्सननि उनावनो जोङो फ्रियाव होजोबगोन होननानै दालि सिनि संख्रिजों लोगोसे जानाय थावखौबो आङो फ्रियाव होगोन जुदि आङो सरकाराव फैफिननो हायोबा होननानै नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन दा बेखौ इलेक्सनाथ' जोंहा जोब्बाय दा सरकारखौ बिथांमोना खालामसिगोन दा सरकार बानायखांनायनि उनाव बिथांमोना नैबे एप्रिल माबानिफ्राय जुन मासनिफ्राय एप्रिल सोलिलांबाय दा मेनिखौथ' दाख्लै बावै होखांबाय नङा होमबा दालि सिनि संख्रिखौ दाख्लै नोंथांमोना बयबो लायजोब्बाय जानांगौ दा बेखौ नोंथांमोना नैबे जुन मासनिफ्राय फ्रियै मोनगोन ना मोना बेखौ नोंथांमोना एबाराव मिथिना मोनसिगोन फ्रि मोनो ना मोना सरकारा मा खालामो बेखौ जोङो बयबो मिथिना मोनगोन दा बेनिखायनो एसे सम नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय दा बेखिनि बिथांमोननि संकल्प पात्राया गासै 37टा नोंथांमोननिसिम संकल्प पात्रा बिथांमोना होदों एबा माने संकल्प नोंथांमोननिसिम होदों नोंथांमोननिसिम रादाय होदों दा नोंथांमोना नैबे बिजेपिनि फैबाय थानाय 5 बोसोराव जाखिनि नोंथांमोननिसिम मावगोन होननानै 37टा संकल्प होदों रादाय होदों बेखौ नोंथांमोना नुनानै दायो मा सानदों बेखौ भिडिअखौ मुक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना बेफोर जेसांखिनि बाथ्रा बिथांमोना होदों जेसांखिनि रादाय नोंथांमोननिसिम होदों दा बेखौ बिथांमोना बिजेपिनि दैदेननाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सरकारा मावफुंनो हागोन हाया बेखौ नोंथांमोना भिडिअनि मुक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरो बिनिफ्राय कंग्रेस दलाबो नोंथांमोननिसिम गोबां रादाय होदोंमोन जेरै महिलाफोरनो फालांगि मावनो थाखाय एबा बिजनेस मावनो थाखाय एबा जायफोर महिलाफ्रा बिजनेस मावगासिनो दङ फालांगि मावगासिनो दङ बिथांमोननिसिम जोङो मास मोनसेयाव 50,000 करि फैसा होबाय थागोन होननानै नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन दा बिनि बागैबो आं भिडिअ खालामदोंमोन नाथायबा बिजेपि कंग्रेस दला बिथांमोना जेनबाय बिथांमोना सरकारखौ खालामनो हाला ओरैबायदि गाज्रि जेनबाय कंग्रेस दला बेखौथ' नोंथांमोना बयबो नुखाजोब्बायनोसै
दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबनोबो शेयार खालामना होदो जाहाथे गासिबो भट होगिरि मानसिफ्रानो गासिबो भटारफ्रानो गासिबो पाब्लिकफ्रानो मा खामानि मावनो थांगासिनो दङ बिजेपि दोला फैबाय थानाय 5 बोसोराव बेखौ मिथिना मोनजोबनाय बिनि थाखाय नैबे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय दा माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबाबो भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों